Hello लोगोफोर welcome back to my YouTube channel and गिबियावनो दिनै विश्वकर्मा पुजानि गासैनिसिमबो मोजां हामलायनाय जासिहरबाय हैप्पी विश्वकर्मा ओमफ्राय दिनै गोसोआ माने जोबोद गोजोननाय मोनदों आरो जे लासैनो थाङै आंनि साबस्क्राइबारा माने दिनै 5000 हिट खालामदों आरो स' गासै आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनग्रा each and everyone नायग्रा साबस्क्राइबार एभ्रिवान नोंथांमोनखौ माने एकदम गोसो सिंनिफ्राय गोजोननाय आरो नोंथांमोनखौ बाख्नायनाय बा साबायखर बावहरबाय आरो स' लोगोफोर नोंथांमोना नै बिथिंजाय नुगोन आं खोन्थिनि बेथिंजाय आंनि चेनेलाव माने 5000K जानायखौ ओमफ्राय नोंथांमोना आंनि जेनेबा फाग्ला दामेट चेनेलखौ जेसेबां हायो आरो दा साबस्क्राइब खालामबाव होननानै आङो माने नोंथांमोनखौ खावलायहरो स' थाबैनो साबस्क्राइबारा बारायथों आरो भिउसबो फैथों ओमफ्राय एसे जाय माने डेभेलप जालांनो हायो जेन बिदि नोंथांमोनखौ आरो खेबसेबाव खावलायहरबाय प्लिज सोरबाफोर जुदि साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो आङो बायदिसिना भिडिअ होखायो जेनेबा आं दाख्लैबो बुंदो ब्लगनिल' भिडिअ नङा ओरैनो बायदिसिना गोदान ओमफ्राय मोजां नाङोब्ला नोंथांमोना शेयारबो खालामनांगौ गेजेर स' दिनै बेखिनियानो जेनेबा साबस्क्राइबारा बारायनायखाय एसे गोजोननाय मोनदों आरो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय लोगोसे दिनै विश्वकर्मा पुजानि नोंथांमोनखौ उइसबो खालामबाय स' हार्टलि थेंक इउ नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनायनि आंनि भिडिअ नायनायनि इउ आर अल्स' थेंक इउ स' माच